Hai logoफोर गुड मर्निं नै आरोबाव आं फिन खेबसे नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आरोबाव फिन खेबसे भिडिअ खालामलायबाय लोगोफोर आंनि जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ गोदानै दासो नायनो माबादों नुदों बिथांमोना जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो कमेन्ट एन्ड शेयार खालामनो दाबाव आरोखि ना लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे गोजोननाय खुलुमहरफिननाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं थ' आंबो नै दा जैग' होनो होननानै ओंखारलायबाय आरोखि ना अमाबैसानि लोगोफोर बिथांमोना सोरनि जायगाजोंहाय अमाबैसा तिथिखौ फालियो जोंनियाथ' प्रत्येक अमाबैसा तिथियावहाय जैग' होयो आरोखि ना प्रत्येक मासावनो ओमफ्राय दा नोंथांमोना माबायदि नुदों लोगोफोर आंखौ जोंना ड्रेसा बिदिनो व्हाइट कालारनि माबा नांगौ आरोखि ना ओमफ्राय जाय बावनानै दख'ना बा ब्लाउसफोरखौ बिदिनो बेलेग रंनि गानोबा एबसेन्ट फाइन फोनांनाय जायो आरोना लोगोफोर थ' बेनिखायनो आङो नै जोमग्रा साद्रि लानाय जायाखिसै जायगायावनो नालाय गामियावनो थ' जाय नायनो मोजां मोनो नायलांबानो जाबाय लोगोफोर आं थाबायगासिनो अखा हादों नै साथा मोजाङै उन्दैफोरखौ लाबोथ'वाखिसै दा अखा नागारबा फैदो होननानै गारबोथ'नाय जाबायना लोगोफोर थ' जाय नायनो मोजां मोनो आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम जाय बिथांमोना नायलांदों अननानै आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आङो आसा खालामो लोगोफोर बिदिनो अनसायलायबानो जाबाय आंनि गोसोआ जेन'बा नोंथांमोनखौ बेबायदि भिउस बा सापर्ट लाइक कमेन्ट खालामनाय नुयोब्ला एसेबाबो गोसोआ गोजोननाय थायोना लोगोफोर थ' बेनिखायनो आङो सिगां टाइमावहाय रावबो शेयार खालामनाय गैया कमेन्ट खालामनाय गैया बिदि नुनाय समाव आङो भिडिअखौनो होला नामा बिदिबो साननाय थायोमोन नालाय थ' दा ओमफ्राय गोसोआ एसे माने साबस्क्राइबारखौबो एसे बारायनाय बायदि मोननानै गोसोआ एसे गुदुं जानानै बानायनाय जादों आरोखि ना लोगोफोर थ' जाय नायो नै इन्टारेस्ट नायलांबानो जाबाय लोगोफोर आं मा खोमसिसो नुदों नै कालार एखेबारे अखादो गोसोम जादों ना एखेबारेनो दै देरगुलायदों अखाया हरसे हाबाय माने दाखालिनिफ्रायनो हागासिनो थ' नायलांबानो जाबाय लोगोफोर अखा नोगोर गाज्रि नै अखा होनानै थाबायनो सानथिनो मन्दिरा ओइनै मोननोसैयानो नायलांबानो जाबाय दिनै स्कुलाव थांबोलायाखिसै आरोखि ना आङो लोगोफोर फिसालाखौबो टिउसन माबाखौ हैलायलायाखिसै बन्द' खालामलायबाय अमाबैसा माबाखौहाय फालियो नालाय फालिनो मोनाबा एसेबाबो उसुबिदा साननाय थायो आरोना गोसोआव थ' बेनिखायनो आङो दिनै जैग' होनो थाखाय थालांबाय फिसानि स्कुलफोरखौबो बन्द' खालामनानै नायलांबानो जाबाय लोगोफोर आलासिफोर फैबावबाय नै गामि खाथिनि गिसिथार जायगाया नै दांलाब मेदाममोना अखा हानानै माबायदि गानबोनांदों आलासिफोरबो फैगासिनो दंना आं मिथियाखै बाबामोन फैगासिनो दङ आलासिफोर मिथिया आंहा थानायानो जाना नालाय खबरफोरखौबो मोना बेस्थ'थार मालाय नै बेस्थ' जैग' होनो नागिरलायबाय जोंहा अमाबैसानि गिदिर न'आव मारिब्रा फिगारानो अरमायजोब्बाय जोंना नै सफैजोब्बाय ओमफ्राय दा जैग' होनाया सुरु जासिगोन आरोखि ना जोंना मावै जोब्बाय बिदाय जाबाय आरोखि ना दा बिनि थाखाय पनिर आलु संबाय आङो ओमफ्राय आं हानाय मानायखौ लानाय जायाखिसै मबाइलखौनो उन्दैफोरबो लायो नालाय ओमफ्राय बिदि फ्राय खालामबाय आरोना आलु पनिर ओमफ्राय नैबाव नै लाल साहामोन आं लोंला नैबाव दालि जहल आलासिनि थाखायल' आरोखि ना आलासिनि थाखाय ओमफ्राय नैबेहाय खुमब्रा सयाबिन लाब्रा बाथोन सिथेब ओमफ्राय नै पापर बेखौ माबाबाय आरोखि आङो ओंखाम बेखिनियानोसै ओमफ्रायथ' दा आलासिफोर फैबानो खुरना होबाय आरो रेडि जाबाय नै
जाबाय सेस खामानिया तुलु हाय बोला हाय बोला आयु तुलु मोनाव दङ दा तुलु आयु बिसिनावनो संदों जोङो दा संदों खावदों जादों तुलु मोननि न'आव दङ जों दा जाबाय नै लोगोफोर जासिगोन दा नै पनिर आलु खुमब्रा सयाबिन बानलु संख्रि दालि जहल बेनोसै मिरामिस